इउपिपिएलखौ आं सापर्ट खालामनायनि गुबै थांखियानो जाहैबाय दा जिहेतु सोदौ बिटिसिनि रायजो राजाफ्रानो मोनसे सोलायनायखौ लुबैदों खारन मानो सोलायनायखौ लुबैदों हयथ' बेखौ गासैबो रायजो राजाफ्रानो मिथिगौ आरो आंबो मिथिगौ खारन बिटिसिआव माखासे दुर्नीतिफोरा सोलिदों आरो बिथांमोननि जिथु मावनाय दांनायफोरा माने रायजो राजाजों बाख्नाय जायाखै मोजां जायाखै आरो दा आं इउपिपिएलआव फैनायनि गुबै खारनानो जाहैबाय जेनेबा दा बिटिआर सुक्तिनि उनाव जिथु प्रमद बर' सारनि जिथु जनप्रियता बेयो लोब लोब बारायदों आरो बिथांनि नीति आदर्शखौ नुनानै हयथ' दिनै बिटिसिनि खना खनला गोबां मानसिफोर इउपिपिएलआव जइन जादों आरो थिग बिदिनो आंबो माने दिनै बिपिएफखौ गारनानै इउपिपिएलआव जइन जाबाय आरो आंल' नङा जेनेबा आं बायदि गोबां बिपिएफ कर्मिफोराबो हयथ' दिनै इउपिपिएलआव जइन जागासिनो दं आरो हयथ' आसा खालामो इयुनावबो गासैबो बिपिएफनि कर्मिफ्रा माने फैनानै इउपिपिएलआव जइन जागोन आरोखि बिपिएफआव आसलते आं 2009आव मोनसे खारेजा बिजनि हिसाबै मोनसेल' प्राइमारि दंमोन बे समाव आं इयुथ कमिटिनि प्रेसिडेन्ट जादोंमोन बेहाय आं खोब सम्भब 6 माससोल' जानो मोन्दों आरो बिनि उनाव आंखौ पेरेन्ट बडियाव लाना थांदों पेरेन्ट बडियाव आं मोननै टार्म माने 2010निफ्राय 2014सिम आङो माने बिपिएफनि प्राइमारि लेभेलनि आफादगिरि जानानै दङमोन आरोखि आरो बिनि उनाव नै दाख्लिसिम जेनेबा आं इउपिपिएलआव जइन जानाय समसिमहालागै आं माने सालबारि जिल्ला साब डिभिजननि आन्दाराव एसटि बर्डनि आं सोद्रोमामोन आरोखि बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएलआव जगदान खालामनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय दिनै मानसिफ्रा बा गासैबो रायजो राजाफ्रा माने मोनसे बिटिसिखौ सोलायनाय लुगैदों आरो बे सोलायनाय लुगैनायाथ' आंनिल' खोथा नङा दिनै बिटिसिनि गासैबो खना खनला रायजो राजाफ्रा खुनु जाथि जनगोष्ठीनि फाराग गैयाजासे माने सोलायनायखौ लुबैदों आरो बिथां प्रमद बर' सारनि जिथु नीति आदर्श बेखौ मोजां मोनदों बेनिखायनो दिनै इउपिपिएलआव गोबां मानसिफोरा जइन जादों आंबो जादों आरो फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएलआ दि सरकार दागोन बे 100% नंगौ खारन दिनै प्रमद बर' सारनि जिथु नीति आदर्शखौ बयबो मोजां मोनदों बेहाय खुनु जाथि जनगोष्ठीयानो नासयाजासे दिनै बयबो इउपिपिएलखौनो मदद खालामदों आरो थिग बिदिनो बुंनो थाङोबाथ' दिनै बिपिएफनिफ्राय फेर मारिनो हानाय इउपिपिएलजों फेर मारिनो हानाय जिथु बेबस्था बेखौ नुहुराखै आरोखि आं दा बे समाव आं बेखौनो बुंनो सानोदि जेनेबा बिपिएफआ बिटिसिखौ दिनै गोलाव सम 15निफ्राय 17 बोसोरहालागै सासन खालामबोबाय हयथ' बे बेसेबां गोबाव रायजोफोरनि अनसायनायनि गेजेरजों बिथांमोना सासन खालामबोदोंमोन नाथाय बे रायजोफोरनि अनसायनायखौ बिथांमोना दिनै बावगारलांनानै बिथांमोना दिनै अहंखार जादों आरोखि थिग बिदिनो बाथ्रायावनो दङ अहंखार जायोबा माने गोग्लैसोनाय मोनसे राव दङ थिग बिदिनो आं मोनसे उदाहरन होनो हायो जेनेबा भारत सरकार जेनेबा भारतखौ जेनेबा सादिन खालामना बोनायनिफ्राय बुंनो थाङोब्ला कंग्रेसआ माने भारतखौ सासन खालामबोबाय थादोंमोन थिग बिदिनो सासन खालामै खालामै बिथांमोना मोनसे समाव अहंकारा बारा जादों बे अहंकारा बारा जानायनि थाखाय हयथ' दिनै जाहा मानगोनां दानि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि सारा मोनसे सोलायनाय दोहौ लाबोदों आरो बे बिथांनि सोलायनाय दोहौ लाबोनायनि जाउनाव दिनै दुलाराय भारतबर्षआवनो हयथ' कंग्रेसआ माने सिंस्रि बायनाय रखम जानानै मदि सारा माने गफियायै भारतखौ सासन खालामबाय दं दैदेनबाय दं आसा खालामदों जोंबो माने नैबे बिटिसि बिसायख'थियाव माने बिपिएफनि सिंस्रिखौ सिफायनानै माने प्रमद बर' सारनि दैदेननाय जिथु इउपिपिएल हान्जा बे इउपिपिएल हान्जाखौ जों देरहाहोनानै सरकार दाहोनांगौ आरोखि थारमाने अहंकारफोरखौ होखारनानै जोङो मोजां साननो हनो हानाय गोरिब गुन्द्रा गासैखौबो नोजोर होनो हानाय बेबायदि दैदेनगिरिसो जों
नागिरदों आरोखि दा आसा खालामो आं दिनै बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि बिटिसि ओनसोलनि गासैबो रायजो राजा गोरिब गुन्द्रा धोनि गासैबो आरोखि लोगो नांनानै खुनु जाति भेद गैयाजासे माने इउपिपिएलआव जगदान होनानै इउपिपिएल सरकारखौ जों लाबोनांगौ आरो फैगौ बिसायख'थियाव इउपिपिएलनो भट होनांगौ प्रमद बर' सारखौ जोङो सिट फाथिनांगौ आरोखि